Karena sigaङाव जोंनि हाबाफारि मावफुंनायाव जेंना सोमजिगोन बेनिखायनो गासैखौबो बे खालि जानानै थानाय लांदां जानानै थानाय मासियाव जिरायनो थाखाय खावलायनाय जाबाय। Gwthar Bathou Kherai बेखौ बर' कछारी ओनसोल खुंथायनि बानजायनायाव दिनैनि बे अक्ट' सानजारि नोगोर सिमेन्साब्रि खुंनो बा बानजायनानै खुंगासिनो दङ। थांखिया जेबो नङा जे जोङो गुबैयैहाय जोंनि थांखि थाखाय बा जोंनि मावनो लानाय जि हाबाफारिफोर बेफोर मोजाङै जाफुंलांनांगौबा गिबियाव जोंहा फोथायनाय मोनसे थानांगोन मानसिनाव। बे फोथायनायानो जाहैबाय इसोरनि फारसे जोंहा सिबिनाय फोथायनाय बे थानांगौ आरो बे गैयाब्ला जोंनि मावनो साननाय बा जोङो जाय हाबाफारिफोरजों मोगा मोगि जागासिनो दं बा जालांनांगोन बेफोरजों जुजिनानै सौसिलांनांगौबाबो जोङो साननो हाया। ओंखायनो इसोरनि नाम लानानै जोङो जोंनि खामानिफोरखौ मावनो गोनां जायो। गुबैयै थांखिया बेनो जोङो जोंनि गेजेराव बर'फोरनि जि मोनसे हालोद बा दिनैनि खौसेथिनि अलखद सम जाय समा जोंखौ दिनै बुंनो थाङोबा जिंगासिहोयो। बेखायनो जोङो लुबैयो बर' कछारी ओनसोल गावआरि खुंथायनिफ्राय गोजोन खौसेथि आरो जौगाथाय लोगोसे थामोनथा बेखौ बिथा खालामनानै दिनैनि बे खेराइ फोरबोखौ जोङो खुंदोङो बर' कछारी ओनसोल गावआरि खुंथाया। आरो जोंनि गुदि धोरोमानो बाथौ धोरोमखाय बे धोरोमनि गेजेरजों जोंनि मानगोनां आसाम एसेम्ब्लिनि आयेन आफादनि बुंथिगिरि बिथां बिश्व दैमारि बिथांनि बिथोन बायदियै बिथाङानो दिनै गारजेन बुंनो थाङोबा दिनैहाय जोंनि बर' कछारी ओनसोल गावआरि खुंथाय मोनफैनाय गुदियाव मानगोनां बिश्व दैमारि बिथांनि बिहोमा आरो मोनसेया जाहैबाय जोंनि दानि आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बिहोमा बिथांमोननि थागिदायाव बिथांमोननि जोथोनावसो बर' कछारी ओनसोल गावआरि खुंथायाव मोगथां महर मोनफैदों जाफुंफैदों जों बेखौ बुंनो हायो। ओंखायनो बिथांनि बोसोन बायदियै जोङो बर' कछारी ओनसोल गावआरि खुंथाया बानजायनानै दिनैनि बे नैथि गोथार बाथौ फोरबोखौ जोङो सानजारि नोगोर सिमेन्साब्रि जोंनि Ex-BLT वेलफेयार ससाइटि बा बारग' BLT अनसाय आफादनि मावखुलियाव जोङो खुंनो लानाय जादों बा जों खुंगासिनो दङ। बे मोजाङै जाफुंलांगोन। इसोरा जोंनो बोर सारस्रिथों गोग्गो देहा लानाय जोङो बर' हारिनि थाखाय बा जोंनि सुबुं माहारिनि थाखाय मोजां हाबा मावलांनो हाथों। जोंनि गोजोन खौसेथिखौ लाखिनानै जोंनि जौगाथाय आरो थामोनथाखौ नोजोर होनानै जों जाय हाबाफारिफोरखौ मावनो लादों बियो इयुनाव मोजाङैनो जाफुंसार जाहैथों बेखौनो इसोरनाव जोंनि आर'ज गाबनाय थाबाय। आरो जोंहा फोथायनाय दं सानसे माब्लाबा मोजां साना जोंहाबो फैखागोन। आरो दा जेराव जों खुंथायाव फैबाय बेयो मोजाङै जाफुंलांनायनि थाखाय जोङो इसोरनाव बा इसोरनि सेराव आर'ज गाबनानै बा इसोरखौ फोथायनायनि गेजेरजों बिथांनो सिबिनाय बावनायनि गेजेरजों जोङो हाबा मावनो नाजालांबाय थागोन। बे फोरबोआव साबैसे सुबुङा बाहागो लाफैदों? ओरैनो बिनि अनजिमाखौ आं रोखा बुंनाय नङा नोंथांमोननि नोजोरावबो नुदों। बुंनो थाङोबाथ' 3,000निबो गोबां जानो हासिगौ बा गोबांसिन जानो हागौ। जायखि जाया जोङो सुबुं अनजिमाजों जोंहा बाथ्रा गैया। जि फैदों रायजो राजा जोंना गासैबो जोंनि BTCनि बायजोआव थानाय गासै आफाद माने जिल्लानि आफाद जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि आरो जायगा दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथिफ्राबो बा जोंनि जायगानि बाथ्राखौ बुङोबा बा जोंनि जिल्लानि बाथ्राखौ बुङोबा गासिबो बाहागो लादों। आरो जोङो BTCनि बायहेरायाव बुंनो थाङोबा गासै 22 जिल्ला आफाद बे आफादनिफ्राय फैजोबदों बुङोब्ला बुंनो हायो जोङो। आरो जोंनि जायफ्रा दिनै खुंथायाव दङ बर' कछारी ओनसोल गावआरि खुंथाय बा बिबान मोननाय बिबानगिरिफोर मावफुं सोद्रोमा बिथांमोन बा जोंनि मानगोनां आसाम आयेन आफादनि बुंथिगिरिजों लोगोसे खुंथायनि जोंनि बर' कछारी ओनसोल गाव खुंथायनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा बिथां रमिय नार्जारि
अनिल बसुमतारी प्रणब बर' महिपाल बर' जयकान्त बर' आरो लोगोसे बिनद बसुमतारी आरो जोंनि खुंथायनिनो लेङाइ मासिगिरि सृजन बसुमतारी बिथांमोन आरो गोबां जोंनि माहारि आफादनि दैदेनगिरिफोर बुंनो थाङोबा जोंनि जिल्लानि सिङाव थानाय बर'नि माहारि गौथुमफोर बुंनो थाङोबा जेबो फाराग लायालासिनो ब्रह्म बाथौ बा दुलाराय बर' फरायसा आफाद आइजो अनसाय आफाद आरो बिदिनो Ex-BLT वेलफेयर ससाइटि सारायनाय एनडिएफबि गासैबो बुंनो थाङोबा खौसेथि बर' सुबुं आफादजों लोगोसे बाहागो लादों। सार खेराइ फुजाखौ मानि थाखाय आरो मानो फालिनाय जायो? बर'फ्रा खेराइ फुजाखौ माने मा होनो बोसोरफ्रोमबो होयो गोबाङावनो आरो बे जाबाय गोदो गोदायनि सानस'नो हायै समनिफ्रायनो जोंनि माने आजै आबौमोननि दिननिफ्रायनो सोलिबोनाय आरो जोङो बर'फ्रा बयबो फोथायो जे बे संसाराव इसोर दङ आरो बे इसोरखौ बर'फ्रा बाथौ बोराइ होननानै बुङो। बे बाथौ बोरायानो बे गासिबो बुहुमनि बे संसारनि बेनो सोरजिगिरि आरो बेनो खांगिरि आरो बेनो फोजोबस्रांगिरि। गतिके बेनि सायावसो जों गासिबो दिनै सोनारनानै दङ। बे हिसाबै बिनि सायाव फोथायथि लाखिनानै जेब्लायबो आफा बोराइ बाथौखौ सिबिबोयो बावथाय बावबोयो जों जि मोनो आरो खैफोद आफोद जों बेनावनो माने मा होनो बिनिफ्राय बारग'नायनि राहाखौ बियो आरो बायदिसिना खामानियाव जाफुंसार जाहोनो थाखाय जोङो बोर बियो। दा बेबायदि जों जेब्लाबो बाथौ माने फुजाखौ गोदो गोदायनिफ्रायनो होबोदों। दा बेवहाय खेराइ फुजा होदों। खेराइया जाहैबाय बाथौ बोराइजों लोगोसे बर'नि जेसेबां मोदाय मोदायजोफोर दं बिसोरखौ हांख्राय हरनाय बे मोनसे सम्पुर्ण फुजा। जेरैबायदि गुबुन गुबुन माने हारि माहारियाव माखासे खान्थि दं जे बयबो दिनै हारसाफ्रा मा होनो हरिखौ कृष्णखौ फुजा खालामो नाथाय बिसोरो मालाबा मालाबा मा होनो भागवत पाठ खालामो पुर्णांग भागवत पाठ जेराव मालाबा 7 दिन मालाबा 15 दिन आरो बे भागवत पाठआव बिसोरनि विष्णु भगबाना माब्ला माब्ला श्री कृष्ण महरै हरि महरै राम महरै आरो गुबुन गुबुन मुङै अबतार लानानै बा जोनोम लानानै बे संसारखौ रैखाथि होनो थाखाय खामानि मावफैया बेफोरखौ बुजायनाय जायो फोरमायनानै होनाय जायो। थिग जोंनाबो बे संसाराव आफा बोराइ बाथौ बियो जोंनि थाखाय मायाव जेन'बा जोंनि जिउ खांनायाव मदद होबोदों जोंखौ खांबोदों आरो जोंखौ रैखाथि होबोदों। लोगोसे बिनि अनगाबो आइ बिमा माइनावनिफ्राय लानानै गुबुन गुबुन मोदाय मोदायजोआ जोंखौ माने जानाय लोंनाय अभाब गैयै धोन सम्पति बिनि उनाव सोलोंथाइ समाजनि खान्थि बायदिसिना बेफोर बेलायाव जोंखौ माने मा होनो गियान होफैदों बा गियान होदों। बेफोरबायदि मोदाय मोदायजोखौबो खेराइ फुजायाव हांख्राय हरनाय जायो। ओंखायनो बियो मोनसे बर'फोरनि आबुं फुजा। जों बोराइ बाथौखौनो सिबियो नाथाय बोराइ बाथौजों लोगोसे ओइदिन जों बयखौबो हांख्राय हरो। थारमाने जोङो दा चिफ मिनिस्टारल' नङा जोंनो इडुकेसन मिनिस्टार फाइनान्स मिनिस्टार एग्रिकालचार मिनिस्टार इंडस्ट्री मिनिस्टार सबखौनो नाङा होमबा। गतिके बे मालाबा चिफ मिनिस्टारजोंल' जाया डिपार्टमेन्टनि मिनिस्टारखौबो नांगौ होननानै बयखौबो लेंहरा होमबा मिथिङाव। थिग दिनै बर'फ्रा खेराइयाव बेबायदिनो जोंनि गासैनिबो गोहोगोरा बा गोहोनि बिगोमा बे मोदाय मोदायजोफोरखौबो खेराइयाव हांख्राय हरनाय जायो। आरो जों हांख्रायनाय लेखा माने स्वयं बे इसोर बोराइ बाथौजों लोगोसे आइ बिमा माइनावजों लोगोसे गुबुन गुबुन मोदाय मोदायजोआ मानसिनि सोलेराव हाबफैनानै बिसोरो जोंनि बावथायखौ मोसा मोसा माने जालाङो आरो बायदिसिना बोसोन होनानै थाङो आरो माबाफोर मोनथिनो लुगैयोब्ला सोङोब्ला बेखौबो मालाबा मालाबा जोंनि मोदाय मोदायजोफ्रा आरो आफा बोराइ बाथौआ आइ माइनावा माने खोन्थानानै थाङो। दा बे सोलिबोनाय मोनसे हुदा आरो बे हिसाबै बर' कचारी वेलफेयर अटोनोमास काउन्सिला जिहेतु दा गोदानै दाजादों बिथांमोना जाहाथे बे काउन्सिलखौ मोजाङै सालायनो हायो बे काउन्सिलाव गासै बर'फ्रानो आलो गोजोनै रायजो मोनजायो अनलायनानै थानो हायो आरो बेवहाय जेबो खैदां खैफोद जाहाथे फैया बिनि थाखाय बोर बिनानै दिनै बिथांमोना बेवहाय नैथि खेबनि थाखाय खेराइ फुजाखौ होदों खेराइ फोरबोखौ होदों। गोदो गोदाय सरकार गैयामोन जों सरकाराव गैयामोन गोदो गोदाय गारि मटर गैयामोन गोदो गोदाय बेफार बानिज्य गैयामोन ओंखायनो खेथि बाथिल' खालामोखाय
माने गोदो गोदाय बिदिनो आघन मागो बेयाव जानायखौ जों इसोरनोबो बावनाय बे हिसाबै होयो बिनि उनाव बैसाग फैनाय लोगो लोगो जोङो गोदानै आबाद मावनोसै बे हिसाबै जोङो आबादनि थाखाय जोङो इसोरनाव माने बोर बिनानै खालामो बिनि उनाव कार्तिक मासाव माने माइआ बिथराय थयोबा गोरबोआव माइआ थाफैबाय बे जाहाथे थेफा जाया गुग्ला जाया मोजाङै मोजां ओंखारो बिनि थाखाय जोङो खाथि गासा सावनानै आइ बिमा माइनावखौ बे समाव हांख्रायहरो गतिके गोदो आबादल'मोन दा ओंखायनो सोरबा बेफार मावदों बेबो गणेश फुजा होगोन नङा होमबा सोरबा राजखान्थि खालामदों बेनो गोहो नांगौ मोजां सालायनो हानाय गियान नांगौ सोरबाया गारि घरा बायदिसिना माने दानाय लुनायनि खामानि मावदों बिसोर बिश्वकर्मा फुजा होदों दा समजों फैयै फैयै दिनै बर'फ्राबो गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन जाहोनाव माने आफा बोराइ बाथौ आरो गुबुन गुबुन मोदाय मोदायजोखौ फुजा होयो दा दिनैबो ओंखायनो बे खेराइखौ बर' कछारी अट'नमास काउन्सिला मोनसे राजखान्थियारि भाबै बे काउन्सिलखौ खुंनाय बे काउन्सिलखौ मोजाङै मोजां खांनायाव बानायाव जाहाथे जेब्लायबो जाफुंसारो आरो बिनि थाखाय आफा बोराइ बाथौ आरो गुबुन गुबुन मोदाय मोदायजोआ जेब्लाबो जाहाथे बोर सारस्रियो बिनि थाखाय बिथांमोना होदों बिटिआरनि सिमा बारायनाय बे दाख्लै साननैसो सिगाङाव फोसावजाबाय नाथाय BKWACनि सिमा बारायनाय दासिमबो सिमाया थिग जायाखैबा भिलेज नटिफाइ जायाखै बेनि सायाव ना BKWAC ना माने गासिबो गामिया साबमिसन जाबाय दा बे गामिया नटिफिकेसन जानांगौ आरो नटिफिकेसन जानो थाखाय जिखिनि गामि बेवहाय होनाय जादों बे गामिफोरखौ भेरिफाइ खालामगासिनो दं माने डिस्ट्रिक्ट गासिबो डिस्ट्रिक्टआव बे जाब्लानो गासिबो जाजोबगोन आरो माने बिटिआरआव हाबै गासै गामियानो BKWACआव थागोन गासै बर' गामियानो ओंखायनो BKWACआव बेबायदि माबा खालामनांगौ गैया मात्र नटिफिकेसननि गोनांथि दं आरो बे नटिफिकेसनाव जिखिनि गामिखौ दा इन्टारिम काउन्सिला साबमिट खालामदों आरो जिथु मा होनो UBPOआ साबमिट खालामदों बेखौ गभर्नमेन्टआ दा माने गासिबो डिसि माबायाव नायनो थाखाय हरदों आरो बे क्लियार जानानै फैयोब्लानो नटिफिकेसन जागोन माब्ला फोसावजानायनि मिजिं दङ बे बबेयो भिलेज नटिफिकेसना माब्ला ना जेब्लानो खामानिया जोबो दा बेखौ बुंबाय थानाय जादों रायलायबाय थानाय जादों बे मथे गासिबो जिल्लायाव इन्सट्राक्सनखौ हरबाय आरो बे जिल्लाफ्रा गासिबखौबो दा भेरिफाइ खालामनानै सहैजोबब्लानो बे नटिफिकेसना जागोन बे उन्दै बैसोआव हाबा जानायखौ जे आसाम सरकारनि गिबि मन्थ्रिया फोसावनानै जि हमनाय रेस्ट खालामनाय जादोंमोन बेनि सायाव पस्क' एक्टखौ बाहायनायाव तृणमूल कंग्रेसनि आफादगिरि रिपन बरआ दा CMआ गोरोन्थि खालामो आरो बेखौ निमाहा बिनानै गावनि मासिनिफ्राय एंग्लायनांगौ बे खोथाखौ राजखान्थि सुबुंफ्रा जेब्लाबो बयखौबो सुजुग लाबाय थायो बायदिसिना बाथ्रायाव बायदिसिना दाय होलायनो नाथाय सरकारा सरकार आरो सरकारा सरकार हिसाबै माखासे जि आयेन खान्थिफोर दं बेफोरखौ बाहायनो गोनां जायो आरो दा जिथु उन्दै बैसोआव हाबा जानाय बाल्य बिबाह बेनि बेलायाव सरकारा मोनसे गोख्रों हाबाफारि लादों आरो खुनु मथे माने उन्दै बैसोआव हाबा जानो नाङा आरो ओंखायनो जायफ्रा उन्दै बैसोआव हाबा जादों बिसोरखौ आयेनखौ सिफायनायनि मुङै दा माखासे जि माने राहा लामा लादों एक्सन एरेस्ट खालामदों बे जाथायफ्रा दा बेफोरो जागासिनो दं आरो बेखौ लानानैनो बयनिफ्रायबो माबा माबि माने भिउफ्रा ओंखारदों गतिके माबा मोनसे मावोब्ला माबा मोनसे रिएक्सन बियो ओंखारो नाथाय बियो मोनसे आयेन दंखायो बे आयेन भंग खालामनायनि मुङाव बे हाबाफारिखौ गोख्रोङै मावफुंनो थाखाय दा लादों जेखौ आगोलनि समफ्राव माने बेबायदि गोख्रोङै लाबोनाय जायाखैमोन ओंखायनो आं सानो बे बेलायाव जायहा जि बिनि सायाव माने मा होनो मोनथिनो हानाय गोहो दं बेखौ लानानै सरकारखौ सुबुरुन होयोब्ला आं सानो फैबाय थानाय समाव गोरलैयैनो बे आयेनखौबो जोङो मावफुंनो हागोन आरो आयेन सिफायनाय हाबाखौ रावबो मावनो आवगायनाय नङा आरो बेबायदियै थांबाय थानो हायोब्ला अब्ला बेबायदि जाथाय जिथु जाब्रबदों दा माने माखासे सुबुंफोरखौ एरेस्ट खालामनाय बेबायदि जाथायफ्राबो जोंनि गेजेराव जानाय नङा